बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। झारखान्डआव सासे सुबुङा खनसेयावनो सानै आइजोखौ हाबा लादों। झारखान्डनि लहारदागा जिल्लानि सिङाव थानाय बान्दा गामिनि सासे हौवाया खनसेयावनो मोनसे हाबा थिलियावनो सानै आइजोखौ हाबा लायो। सानैखौबो मोजां मोनो आरो रावखौबो गारनो हाया होनना हौवा गोदाना फोरमायो। हौवा गोदानखौ सन्दीप आरवान आरो हिन्जाव गोदान सानैखौ कुसुम लाक्रा आरो स्वाति कुमारी होनना सिनायथिनाय जादों। भारतनि आयेननि बादिब्ला खनसेयावनो सानै हाबा लानाया आयेननि बेरेखा आरो बियो साजा होथावना। हाबानि उनाव हौवा गोदान सन्दीपआ फोरमायनाय बादिब्ला बेबादि सानै हाबा लानाया भारतारि आयेननि बेरेखा, नाथाय बिथाङा सानैखौबो मोजां मोनो आरो रावखौबो गारनो हाया होनना फोरमायथियो। उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि स्टेडियामाव खुंफुंजागासिनो थानाय हिर' जुनियर आन्डार-17 वुमेन्स नेशनेल फुटबल चेम्पियनशिप 2022 आव मैया 21 जुनाव आसामनि हानजा आरो पन्डिचेरी हानजानि गेजेराव जानानै थांनाय मेचआव आसामनि जानानै गेलेनायाव क'क्राझार जिल्लानि बर'नि फिसा अनजलि ब्रह्मआ 4 गल सोनो हानानै आसामनि हानजाखौ देरहाहोयो आरो अनजलि ब्रह्मआ प्लेयार अफ दा मेच बिमुंखौ मोननो हायो। मैयानि जानानै थांनाय मेचआव आसामनि हानजाया पन्डिचेरीखौ 6 गलआव फेजेननो हायो। बुंथिनो गोनांदि आसामनि हानजायाव सा बर' फिसाफोरा गेलेनो थाखाय सायख'जादों। DID लिटिल मास्टार सिजन 5 नि फिनाले राउन्डनि भटिंआ सोलिगासिनो आरो बे भटिं लाइनआ गाबोन 23 जुन मोनाबिलिनि 9 रिंगासिम थागोन। बेबादि समावनो बर'नि सासे फावगिरिया नबजित नार्जारिनो भट होनो थाखाय बयखौबो खावलायहरदों। बर' सावथुन मुलुगनि सासे मुंदांखा फावखुंग्रि सायाश्री बसुमतारीया नबजित नार्जारिनो भट होनो थाखाय बर' रायजो राजाफोरखौ खावलायहरदों। तालिबान उदखारि हानजानि आखायाव थानाय आफगानिस्तान हादराव गिख्रंथाव बांग्रि मावदों। बे गिख्रंथाव बांग्रि मावनायजों सा 255 सुबुंनि जिउ खहा जायो आरो सा 500 निबो बांसिन सुबुंफोरा गोब्राब जखम जादों। दिनै फुंनि समाव पाकिस्तान सिमना खाथिनि पाकटिका प्रभिन्सआव बे गिख्रंथाव बांग्रि मावनाय जाथाया सोमजियो। बे बांग्रि मावनाया 6.1 मेगनिट्युड गोहोआव सोमजिदों होनना मिथिनो मोननाय जादों। बे बांग्रिनि मावनायखौ भारत आरो पाकिस्तानावबो मोनदांनो हादों। ससियेल मिडियायाव फट' गोसारनाय बादिब्ला बे ओनसोलनि गोबां न' बांफोरा बांग्रि मावनायजों सिलिंखार जादों। मख'नो गोनांदि जिउ खहा जानाय सुबुंनि अनजिमाया बांनो हागौ, मानोना गोबाङानो गोब्राब हालोदाव दं होनना मिथिनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव मोनसे दुखुनांथाव जाथाय। गसाइगावआव 11,000 गोहो मोब्लिब थाराव नांनानै सासे सुबुंनि जिउ गोमायो। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय थावलिगुरि गामियाव थांनाय मोनानि 7 रिंगा 30 मिनिट समाव सासे सुबुङा 11,000 गोहो मोब्लिबनि थारा गोग्लैना थानायाव गाफ्लांना जिउ खहा जायो। जिउ गोमानाय सुबुंखौ 35 बोसोरनि थेम्फा मुर्मु होनना सिनायथिनाय जादों। जिउ गोमानाय सुबुङा फिसाज्लाजों मोनाबिलि समाव बोरमा नागिरनाय समावनो गोग्लैना थानाय मोब्लिबनि थाराव गाफ्लांना जिउ खहा जायो। एबसुआ फिन दिनै 2 घन्टा थरना होदों। दिनै चिरां जिल्लानि काजलगावआव एबसुजों लोगोसे AABYSF, आक्रासु, ABBYSF आरो आसु जथायै 2 घन्टा थरना खुद्रिसारनाय हाबाफारि बानजायदों। थांनाय 20 जुनाव जुब जुब अखा हानायनि जाउनाव दै लोमसावनाय समावनो चिरां जिल्लानि बासुगावआव सासे उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय जाथायनि हेंथायै एबसु, AABYSF, आक्रासु, ABBYSF आरो आसु जथायै गासै मोनबा आफादआ चिरां जिल्लानि काजलगावआव 2 घन्टा खुद्रिसारनाय हाबाफारि बानजायदों। बे थरनानि गेजेरजों दायनिगिरिखौ थाबैनो हमनानै साजा होनो थाखाय दाबि दैखाङो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।